खुलुमबाय लोगोफोर नै फैफिनलायबाय जों बिटिसि सेक्रेटारियेटआवहाय आंजों लोगोसे दङ जोंहा बिआरबि हेल' बन्धु आरो इथिं हेलुइसि ब्लक दा बिथांमोननिफ्राय सुंद'यै माखासे बाथ्रा मोनथिनानै लादिनि थांनाय 5 बोसोराव मानगेजेर प्रमद बर' बिथाङा सरकार खुंनाय समावहाय बे एसेम्बलि हाउसफ्राव गोबां मानसि नुनो मोनामोन नाथाय दा मानगेजेर हाग्रामा महिलारि सारनि जिथु खुंथाय सम बेयावहाय दा गोबां लोब लोब माने सुबुं अनजिमा नुनो मोनदों दा बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानदों रायजो राजाफोरनि सिगाङाव दा मोजां कुइसन आरो माने फंनैसोल' बुंगोन आरो बांद्राय माने बुंनाय नङा दा बै समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि दिनाव माने मोनसे बेफोर बिटिसिआ मोनसे गोथै महरनि मोनसे माबा जाबायमोन आरो दा दिनै बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो मोनसे माने बै जेनेबा बिलाइ गोरलैफोर खिलिनाय बायदि मोनसे माने खिलिफिननाय बायदि थासारिखौ जों नुदों आरो दा बै समाव मानि थाखाय मानसि जायाखैमोन थारमाने बेफोर बिटिसिफ्राव माने मोनसेबो खामानियानो गैलामोन होनजाबाय आरो माने जिहेतु बिसोर गुबुन माने माबाफोरजों मा होनो गावसिनि जेनाखि मा होनो बिदिखौ एलायन्स पार्टिफोरजों बिथांमोना मोनफ्रोमबो खामानि दामानिफोरखौ बिथांमोना सेनानै लांजादोंमोन कमप्रमाइस जादों दा बिनि थाखायनो दिनै अफिसाव माने गोबां स्किमानो हक माबा मोनसे हक माने बेफोरखौ होनो हानाय जायामोन आरो दा बिनि थाखायनो बे बिटिसिआ माने ओरैबायदि माने गोथै ससानफोर बायदि माने स्रिं स्र' होनो आरो रावबो गैयै थासारिफोरखौ दा बे महरा जादोंमोन आरो दा बेफोरबायदिनो बिथांमोना रायजो राजानि मोजां खामानि मावनो हायाखै बेफोरबायदिनि थाखायनो गोबां माने बिथांमोना दिनैहाय रायजो राजाफोरजों मोनसे नासयजानाय माने थासारियाबो फैदों आरो बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ बुंबावगोन प्रमद बर' बिथाङा जेब्लानाखि गाव सरकाराव फैदोंमोन बिथाङा बुंदों बै समाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा एसेम्ब्लियाव खनसेबो नुजाफैयाखसै होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन आरो मोनफ्रोमबो मिटिंफ्राव बुंदोंमोन दा दिनै आं बेखौ माने कुइसन खालामगोन आरो बिथाङा बै समाव बिदि बुंदोंमोनब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा गावहा दिनै सरकाराव फैयाखसै जेनबाय दा जेननायनि उनाव दिनै प्रमद बन्धु बिथाङा दिनै मानो बे बिटिसिआव मानो खनसेबो नुजाफैनो हायाखसै बे बिथांमोननि फारसे माने कुइसन थाहरबाय आरो दा बिथांमोना बै समाव मानाव गिदिर महिलारि सारखौ बुंदोंमोन नाथाय बिनि अपोजिटै दिनै बिथांमोना मानो एसेम्ब्लियाव गाफैनो हादिया दा बे कुइसन थाहैबाय आरो मोनसे बाथ्राया बेनो बे फार्स्ट बोसोराव बे बिटिसिआल' स्रिं स्र' जायाखै सारा बिटिसिनि माने मा होनो बिजनेसमेनानो हक दखानदारानो हक गासिबो बिथांमोना माने मोनसेबो माने माबा गैयामोन आरो मा होनो बिदिखौ खुनु माने खामायनो हानायनि माने इनकाम सर्स गैलामोन आरो बिनि थाखायनो गोबां मोजां दखानदारफ्रानो हक माबा मोनसे बिजनेस मावग्राफ्रानो हक माने लासैनो थैलांजोबदों आरो दा बेफोरबायदि आरो जोंनि रायजो राजाफ्राथ' माने बै मा होनो बालाबाथि फोराननायफोर बायदि रानखादों बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया आरो बेफोरबायदि मोनफा मोनफा जाहोननि थाखाय प्रमद बन्धु बिथाङा बे नैबे बिटिसिनि जेनाखि इलेक्सन बेयाव माने गाज्रि रोखोमै जेननो गोनां जादों होननानै आं सानो आरो दा बन्धुआ बिनि सायाव मा आं बाखि खोथाखौथ' बुंला आं मोनसे खोथाखौ मेनसन खालामनो सानो हाग्रामा सारा स्पस्ट कमिटमेन्टनि थाखाय बिथाङा मुंदांखा जानानै दं दिनैनि समावहाय जिहेतु बिथाङा गावनि खोथा होनाय मथे फेलें खालामाखै आरो दासान्दि नुगासिनो दं मोनसे बाजार मेला बायदि थांनाय समफोराव आद्रा थालांनाय खामानिफोरखौ बिथाङा कमिटमेन्ट मथे बयनोबो जि हायो एफा एफा होफिनजोबनो थिरांथा लाबाय बा जासिगोनानो बियो गसिगोनानो दा बेफोरनो मोनसे कमिटमेन्ट जाय लिडारा माने 100% सियरिटिनि एसुरेन्स होनो हायो बेबायदिजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो दङ आरो जितु प्रमद बर' बिथाङा खुगाजों एसुरेन्स होनाय आरो फिजिकेलि हाग्रामा महिलारि सार बिथाङा मावना दिन्थिनाया आकाश पातालनि फारागथि दङ होननानै आं सानो आरो सिम्पल रिजोना बेनो दिनै जितु एसेम्ब्लिया मोनसे समाव स्रिं स्र' जादोंमोन दिनै आरो बुंफिनजोब्बाय माने रंजा बाजायै दिनै बयबो फैगासिनो दं जि हायो बयखौबो फिसा फेनला बिदि नायालाबासिनो बयखौबो समानै दिनै जा हायो हरगासिनो दं बाखिथ' बेनोसै नोंथांमोना मोनथिखायो रायजो राजा नोंथांमोना मोनथिखायो जे सासे मिशन भिजन गोनां दैदेनगिरिया खुगाजोंल'
मिशन भिजनखौ लाबा जाया बेखौ प्रेक्टिकेलि फिजिकेलि मावनानैबो दिन्थिनांगोन आरो बेनि रोखा प्रमाना दिनै हाग्रामा महिलारि सारा अलरेडि होलांबाय मोनसे गिनिस वर्ल्ड रेकर्ड हिसाबै जिहेतु आर्टिस्टनि मुङावहाय पार्क बेखेवना होनायानो दिनै बयनिसाय गोग्गाथावना बाथ्रा जाना फैदों आरो पावारनि बेलायावहाय बुंनो थाङोब्ला दिनै आसामनि CMआ फैनानैहाय बेखौ बेखेवनांगौमोन नाथाय हाग्रामा महिलारि सारा दिनै दे चिफ BTCनि चिफ बेखौहाय बिथाङा दिनै प्रमान होबाय जिहेतु बिथाङा दिनै गाव हारसिंनो बेखौ बेखेवनानै आरो जयन्त मल्ल बरुवा बिथांखौ नोंथांमोना नुदों जानांगौ बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि उनसो थाबायफादोंमोन दा बेफोरो फिसा फिसा एग्जाम्पलखौ होनो हायो आरो बाखि अपोजिसन हिसाबै नोंथांमोना पलिटिकेलि जुदि फाइट नांनोब्ला मोजां भेलिड रिजन लाबो आं जिहेतु बारम्बार बुंगासिनो दङ नंखाय बांखाय फिसा फिसा बे चक्लेट पाकेट केक पाकेटफोरनि इस्युखौ लाबोनानै पलिटिकेलि मा बेनिफिट खालामनो सानदों आं सानो मेचिउरिटिनि अभाब दङ UPPL हान्जायावहाय पलिटिकेलि नलेज एसे खम दङ बिथांमोना सोलोंनांगौ दंबावो जायनि जाहोनाव दिनै 5 बोसोरावनो बिथांमोना सिलिंखार जालांबाय बेनोसै रायजोफोर दा बेवहाय फैनानै नोंथांमोना गोदान सरकारनि जितु MCLA EM बेफोरनिफ्राय माबायदि रेसपेक्ट मोननो हादों माबायदि रायजो राजाफोरजों थानानै बिथांमोना खामानि मावनो नागिरदों बिनि सायाव जोंथ' जेब्लायबो एज आ ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जोङो जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन बाखि दैदेनगिरिफोरनि बेलायावहाय बिथांमोना बोरै नायो नाया बेखौ उननि समफोराव जों मोनथिलांसिगोन नाथाय बेजों स्पष्ट खोथा जोंहा बेखौ बाजानाय गैया बुंनांगौबो गैया जोंनि जितु लाइन जोङो बेखौ खारलांबाय थागोन निस्सय नोंथांमोना खोनाखाबाय बेनोसै नङा होमबा थांनाय 5 बोसोराव जिहेतु प्रमद बर'आ जाबायदि ससान बायदि खालामनानै दोन्दोंमोन बेवहाय बेल' नङा बेनि अनगायैबो गोबां BTCनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखायबो बिथाङा मोजां खामानि मावनानै होनो हायाखैमोन आरो जिखिनि खामानिफोर मोननांगौमोन जाय सुबुंफोरा बिथांमोननोबो खामानि होनो हायिनि थाखाय दा नैबे जोंनि BTCनि जितु सेक्रेटारियेट बा एसेम्बलि हाउस बेवहाय माने मानसिफोरखौ जों नुनो मोनामोन बै समावहाय नाथाय दा गारि पार्किंआनो होन जि जायगायानो होन माने खालि थायगैया आरोना एकदम सोब माने फुल जेरैबो फुल रायजोफोर दा बे समाव खोनानो मोन्दों सासे MCLA रुवाथिजों बदनाम जादोंनो दा नोंथांमोना सोरबा जुदि मोजाङै मोनथिथारोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय बिथाङा 1 बिघा हाखौ 1 crore फाननानै रुवाथिखौ लानानै खारदों होननाय जोङो खोनानो मोन्दों दा बाथ्राया बेसेबां सैथो जों बेखौ मोजाङै मोनथिजोबा नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोजाङै मोनथियोब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमाय आरो भिडिअ क्लिप्स दंबा जोंनो हरबानो जाबाय एसेनोसै जै बर' हारि